सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बरमाजा दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजा हाबाफारि लानाय जादों। बे समाव मानास हायुङारि हाग्रानि आसाम गौरव बान्था मोनगिरि बिथां धरनीधर बर' बिथाङा दंफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बे समाव जोङो बिथांनाव माखासे खोथा मिथिलांदों। नोंथाङा सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बरमाजरायाव बाहागो लाफैदों, बे समाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? दिनै जि बरमाजरा बाथौ गौथुमनि जि 50थि बाथौ फोरबो फालिनाय जादों, बेयाव बाहागो लानो मोननानै निजेनो जोबोद मोजां मोनदों। बेखायनो मोजां मोनदों। आंबो सासे बर' फिसा, बर' माने आं भाबिबा बर' माने बाथौ, बेयाव बेलेग कालचार गियाना गैया। गतिके आं थानो हाया, मोजां मोनो जे बर'नि जि कालचार, बे कालचारखौ जियाय लाखिनायाव जि बरमाजरानि आन्दाराव जि बाथौ गौथुमनि आन्दाराव बहुत गामि दङ, दंपार दं, खुस्रातारि बा बरमाजरा, बे मोनसे गथाय मानसिया लोगो जानानै এই बाथौ 50थि बाथौ गौथुम फालिदों। बहुत मोजां बाथ्रा, बिसोरखौ बाख्नायनांगोन। आरो लोगोसे आंखौ दंफां गायनो लिंना लांबाय। गतिके आं निजेनो गोर्बो खालामो जे मानसिफोर बर' हारिया जोनोम लानायफोरनि दंफांनि मा प्रयजन बेखौ जोबोर गम मोनो। जे जोबोर सिजौ बिफांखौ फुजा खालामो। गतिके बे सिजौ बिफाङा दंफांनि मा दायित्व, दिनै जि ग्लबेल वार्मिं जादों बिनि मेन उद्देश्य दंफां लाइफां गैयानो। गतिके we Boro people used to worship the tree. गतिके it is very big great sign of the Boro people, Boro culture. गतिके दिनै रायजोआ जि बाहागो जि फालिदों, बेयाव खुब मोजां बाथ्रा। बर' हारिया जेन' खना खना दं, सबनो এই बाथौखौ फालियो। गतिके सोर बे कालचारखौ लाखिनांगोन। गतिके एबो लोगो जानानै गलाय दिनै जे मानास हाग्रामानि खाथियाव सोबोद दङ। गतिके मानास हाग्रामाया मा इम्पर्टेन्ट, दंफाङा मा होदों, बेखौ आङो एसे बक्तब्य लाखिबाय। गतिके बे मानासनि कारणे सोर मोजां हावा दै आरो जि माने मोजां क्लाइमेट मोनदों आरो खेथि बाथि मोजां जायो, अकल मानासनि कारणे। गतिके मानासखौ रैखाथि होनायाव सबनो लोगो जाना बर' हारिया थिथिनांगोन जे गौरब बर'आ मा जाति आरो कालचारा जि गोजो गामा माने गाथां गोमो एसेबां मोजां नुयै नङा, आं नुब्लानो मोजां नाङो। गतिके बेबायदि हिसाबै दिनै एबाव जि फिल्डफोराबो दा माने हेरि खालामबाय, बिरहांबाय। बेयाव नुनानै आर'ज गाबनाया, आर'ज what kind of माने that a song you can't imagine. गतिके जोबोर भाबियो मा जोंनि कालचारखौ बजायनाय लाखिनाय कारणे जोबोर फायनांगोन। समनो फायनाय इयुन जोलैफोराबो लोगो जाना फायनांगोन, जोबोर थिथिनांगोन जे जोबोर बेबायदि कालचार दंमोन होननानै। गतिके एबे जि सानबानि जि दिन लादों, दिनै प्रथम दिनावनो मोजां जाबाय, जि दंफां गायनाय जाबाय, फिरफिला बिरहांनाय जाबाय आरो लोगोसे माने जि मन्दप बाक्सि जि सब उद्बोधन खालामबाय। गतिके सबनिनो मोनसे हट इच्छा माने इउनिटि इज स्ट्रेंथ। गतिके इउनिटिखौ मोजांके बजायना थिथि जे बर' हारिनि मा इउनिटि दं। गतिके आं भाबियो मा एबिदि मेसेज थांथों जे बाथौआ एबोनो नङा जे बाहेरावबो फालिनांगौ। जेबायदि अलपते लाचित दिबस पालन खालामबाय, इट वाज लिमिटेड इन दि स्टेट ओनलि, किन्तु बे लाचित दिबस दिल्लीयाव फालिनानै गथाय मेसेज होबाय। स' देट वे सोब मोजां मिनिस्टारफोर, कालचारेल मिनिस्टार माखासे जे मा होनो जि जोंनि जि ट्रेडिसनेल कालचार मिनिस्टार दं, बिखौ लिंनानै गलाय बा दिल्लीयावबो फाथिनानै गलाय सोब थिथिनांगौ जे बर' कालचार इज सासे रिच कालचार that people of the world they should know that what kind of that rich culture we maintain, we are keeping till now. Otherwise, if we don't keep, then it will be not possible to give our identity. गतिके उगदा जोबोद नुदों जे जोबोरैनो मानसि बर'आनो जादों, बिसोर भाषा बेलेग बेलेग मा कालचार माने बेलेग बेलेग मोनसे लादों, किन्तु बे कालचारखौ जोबोर बिसोर हगारनाङा। निजिनि आइखौ हेगारनानै बेलेगनि आइखौ जोबोर आइ होनाया आं जुक्ति जग दङ होनना भाबि आं। गतिके फाय जोंनि फालो फालो सङो फाय এই बाथौ जि 50थि बा सना माइथि फोरबो फालिनाय जादों, बेयाव सबनो जग हो जोंना एनकारेज होनांगौ। जोबोर गासै बेखौ फायनाय इयुन जोलैफ्राबो जे नुयो जे बेबायदि फोरबो फालिन खालामदोंमोन होननानै। गतिके आङो मेसेज होबाय, इट शुड बि
माने spread throughout the world, not only in our state Assam, not only BTR, not only India, through the world community to know that it is a very rich culture. Thank you. नंगौ बिथाङा गुवारैनो फोरमायबाय बे समाव बिथांजों लोगोसे बुयापारा रेन्जनि रेन्जार बिथां कामेश्वर बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिनावबो जों माखासे दान्दिसे मोगा-मोगि लानो थाखाय बिथांनावबो बे नोंथाङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि मेसेज हरनो सानदों खुलुमबाय दिनै नैबे जा बर' माज्रानि जा बाथौ गुथुम सनाथि मेथाइ सोलिदों दिनैनिफ्राय सानबानि हाबाफारि लादों बिथांमोना नैबेवहाय नुजाथि फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा दानिसो बुंखांबाय सारा OSD सार डिडि बर' सार फैदों असम गौरब बिथांखौ मेनलि बिफां गायनो लिंदों बा आंखौबो लिंहरदों जों एखेलगे फैदों सानैजों साराथ' जोबोद मोजां मेसेज होखाबायानो जा हक आंबो बेखौनो हास्थायदों नैबे बिफांनि बेलायाव बा दंफां लाइफांनि बेलायाव जों मानो रैखाथि होनांगौ जों बेखौ मोनथिखागौ बा बुंबाय थालायनो गोनां गैया बेनि थाखायनो दिनै जोंनि जि बुहुमनां माने दुंग्लाबनाय जायखौ ग्लबेल वार्मिं होननानै बुंदों बेफोर बारा जालांगासिनो दङ माने हा खुरखानाय बारा जालांगासिनो दङ माने बार गेब्रेंनाय जागासिनो दङ नङा होमबा दा बेफोरनि मोनसेल' उपायानो जाबाय जों माने बिफां लाइफांखौ जों रैखा खालामनांगोन बिफां लाइफां गायथारनांगोन बेखायनो आं गले गले बुंबाय थायो जों गायनायजों लोगोसेनो जोंनि इयुन जोलैफोराबो जेन बेफोरखौ मोनथिहोयो बा मोनथियो आरो इयुन जोलैया नै बेफोरनि गेजेरजों बा दा जों जिखिनि बिफां गायगोन बेथ' इयुन जोलैनि थाखायसो जाहैगोनथ' नङा होमबा बेखायनो जेन इयुन जोलैया गावसोरनि देहा सावस्रिखौ जों लोगोसे मोजांहाय माने मोजां रैखाथि देहा मोननानै मोजां खामानि मावनो हायो इयुन जोलैफोरा आं बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोना नैबे प्रग्रामनि गेजेरजों बिफां गायनायखौ लाफानानै खोब मोनसे गिदिर खामानि मावदों होनना आं सानो बेखायनो आं आसा खालामदों नैबे बिफाङा जिबायदि देरलांगोन अक्सिजेन होनो स्टार्ट खालामगोन बेबायदिनो बेखौ माने खोब मोजांहाय मा होनो मोजांहाय बेंखननानै लाखिनानै फोथांथारनांगौ आं बेखौ कमिटिखौबो खावलायबावबाय बेजों लोगोसेनो जिखिनि प्रग्राम जागोन गासै प्रग्रामानो जेन मोजांहाय जाफुंलाङो आं बेखौ आसा खालामबाय बाथौ सिबियारिनि सोमोन्दै बा बर' हारियाव माखासे बाथौ सिबियो बेनि सायाव नोंथाङा मा मेसेज होदों ओरैनो दानिसो सारा बुंखांलांबाय बेखौबो जों बर' माने बाथौ आं बेखौ बुंगासिनो दङ साराबो बुंदों बेखायनो आं आसा खालामदों जोंनि जि बाथौ बे बाथौआ जोंनि गेजेरावल' थायालाबासिनो जोंनि बुहुमाव जेसेबां बर'फोर दङ दिनै बांलादेशआव दङ नेपालाव बर' दङ नङा होमबा जेराव बर' दङ जेराव बर' दङ गासिबो जेन नैबे बाथौनि जिखिनि महत्व बेखौ जेन मोनथियो बेखायनो बाथौखौ लानायनि मोनसे हांखुर माबा जायो बेलेगफोराथ' बेलेग जानानै दङ बायदि बायदि बाहागोआव गावनानै दङ बिसोर जेन जोंनि बेखौ नोजोर होनानै नुनानै जेन बाथौनि फारसे मोनसे आकृष्ट जायो आरो बाथौखौ मोजांहाय सिबिनो लायो आं बेखौ आसा खालामदों बे हाबाफारियाव बा बरमाज्रा दुलाराय बाथौ गुथुम 50थि गायसं सान फालिथाय हाबाफारियाव बिफां फुलि गायनो थाखाय हाबाफारि लाफैदों बे समाव मानास हायुङारि आसाम गौरब बान्था मोनगिरि धरनीधर बर' बिथाङाबो माखासे गुवारै बेखेवना होबाय लोगोसे बुयापारा रेन्जनि रेन्जार कामेश्वर बर' बिथाङाबो गुवारै बेनि सोमोन्दै बेखेवनानै होबाय बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन